खुसिया मोनबाय नै लोगोफोर माने आजि सारनो होदोंमोन आं मादैमोनखो बैलाय आदाजों माने मादैजों बासिगासिनो दं नाखौ लोगोफोर आयौ जिबौआ दै लुदो आरो ओमफ्राय ने खेबसेनो सेरथामसो जागौमोनदां हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर दिनै बोथोरा बिराद गरम दाखालिनिफ्रायनो बिराद गरम जागासिनो बिदिनो गेजेर गेजेर अखाबो हायो एसे ओमफ्राय दा दंफां सायावसो दसे जिराय फैदोंमोन आङो मोसौ दोस्लायनो होनना फैदोंमोन आं बारियाव मोसौ दोस्लायना फैखांबाय बेनिफ्राय ना सारगासिनो दंमोन आरोना जोंहा आमाइमोनहानि फुख्रियाव जोंहानि नङा फुख्रिया दा मादैमोन आदामोन सारगासिनो दंमोन दा बेखौनो आं देखायनोसै नोंथांमोननो दा मोनाथ' भिडिअ क्लिपसआव ससे नुखाबायबो बिराद ना मोन्दों आरोना दा फुजानि बिराद ओंखारसै ना नाफोरा फुजा जानो दा बिदिनो मानसिफ्राबो फुजा जानो ओंखारबोयो बिदिनो जमा जमा नाफ्राबो ओंखारो आरो दा नोंथांमोननो देखायनोसै आं बिराद गिदिर गिदिर खुसिया मोन्दों मागुर मोन्दों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो ना हमगासिनो ना नोगोद गिदिर गिदिर मागुर दंखायो नै बेहाय दैया रानजोबाखै आरो ना खोस्लिफान गोजा हाग्रायानो हाग्रा बिथिंनो नों आथिं गानाय खाथियावनो दंमोन मावगासिनोमोन आथिं सारग्राफ्रा सारगासिनो दे लबार नङाबा दाउ गावजासिनोसो आङो दा नाया फिथिख्रि गोजा बोरो माबायालाय मागुरा लाबलाय ओरै देखायफैलाय मागुरखौ दैया रानजोबाखै बिराद खोस्लिफान दं खोस्लिफान बोखारनायावनो जाखावखागोन ना फिथिख्रि गोजा माथो खेला ना मागुरा दावखोसै हमदो मागुरा नै इथिंसो खोस्लिफानावसो दं ओइयाव नायलाय जमा जमा दावखोजोब्बाय नाया नैबेयाव ओइयाव खोस्लिफानखौ बोखारनानै हावखां ओइलाय मागुरा नै दावगासिनो दं मागुर सिंगिल' नायानो सेरथामसो जागौमोनदां नै दावखोलांगासिनो दं दैया रानदों मागुरा दावखोलांबाय थादों माया नोंस्रानिया ओइ नै मागुरा नै ओंख्लायबोबाय खैथा मोनखो लाय खुसिया सुबासो सिनायगोनलै मावजिया इखो लांलाय ओइथिं हरलाय मावजिनो नै मागुर गोजा सेरसेसो जागोनदां बारगोन ना सेरनै जागोन ना मुसायाव होनानैसो खेबसेनो मुस्रियाव खुसिया गोगोमखा ए बरा बन मादोंथ' ओइलाय मागुरा बे गिदिर ना मासे माब्रैसो दं गोगोम जाखाबायलै बे बरासो ना मागुरसो मासेल' गिदिर दां मागुराबो ने लखबबाय था आयौ जिबौआ दै लुदो आरो ओमफ्राय ने खेबसेनो माबाजों र' हाब्रुखौ हरजोबखानाङा नायलाय नै थाङो हाब्रुआ दै लुबानो दे दैखौ लायखांदो बैखौबो होखादो दुखसिनिखौ मागुरफोरखौल' ना फिसाखौ बुंनांला ना फिसाखौ दोन सिंगि खेबसेनो गावजागोनसो नोङो गावगोन आयु खेबसेनो बस्थायाव सोदो माबादो सुदो सिंगि दं कम्पिउटार खाथायाव
이사고 바르건 바치기 라이어 돼요. 바치기 하면 돼. 서이치 당근다. 응? 가보는. 내가 막 부르자네. 오, 이거. 말고 피 탔는 거 피 탔네. 라이드. 원래 라이어 봐. 와우. 이거 뭐네 이게 하는 거야? 카메라 우리 슬로스는 이래 나고. 그 이제 배는 그리야? 이বার বাসতে আর না 하부 무슨 잔동 응. 눈 보고 그래 하고 눈 보고. 자나 이거자 thôi hư kìa rai vậy ta 나네 좀 네 소소하나야 마구르 그자 마구르 보라 그리 신기 와우 빙 샤브기도 동만 mà spi đi sâu 이래 나 보래야 얘네들 신당 마구라네 이마 얼마 봐 그자 자 이게 맛있어 샤브네 그리 마구 막해 나 보래야 Gitar. 봄라이 나 보라케 Ini. 그거 만다 Gitar. 아다 보자 그럼 Emang kecil. 나보래. 시합도 오, 그 가만히 있어라. 그거나 나 사르나이 하즈라 릉랑 네 nang này ăn thử एकदम आजि गोगोम मोनबाय मोननायालाय ना गोरि मथा मथि मोजां मोजां ना गोसा आरो ना मागुर सिंगि ना बरा जोंथिं सल नाखौनो नुफेरा आङो सलखौनो मोनफेरा जोंथिं नैबे ना सलाबो गोरि बायदिनो जायो Jogorau semuanya, jogorau. Nasi. नैलाय नैबे ना सल बायदि आरो ना Ilai. ना सल नङा Ilai. Nasol. ना सल Iya. Nasol. ए ना सल दंमारथ' आरोलै एखे गोरिजों र' खुसिया गोदैथायना खुसिया मोनबाय नै लोगोफोर माने आजि सारनो होदोंमोन आं मादैमोनखो ओइलाय आदाजों माने मादैजों बासिगासिनो दं नाखौ नायनोबा फै ओरैजा आं दा माने नोंथांमोननो जास्ट खुसियाखौ देखायदों आरोना बे खुसिया नैबेहाय नै बेयाव देखाय नै मागुरखौ नायदो दोबसिसे बेनिफ्राय नै एक्सट्रा एक्सट्रा बासिजोब्बाय आरो नैबे बेहाय ना सल दङ बेनिफ्राय ना गोरि नै ओमफ्राय नैबे बिराद बासिनांगौ दङ बुरजाथार मथा मथि 6-7 केजिसो जागोन बारगोनलै 7 केजिनि ना सारग्राफोरनो दा माइब्रा रोसि लोंहोनोसै एसे मेंबायना गरमाव